Hei, bro. Nunggunya. Kau kena aku siapa? Sinadung, man sinadung. Mau mula ke? Tak saya tu guna. Ha, lagi je. Nih, tak saya. Kau jauh ni apa order? Tera. Tak saya nih. Betul ni apa order? Tak saya nih. Section media पे कर media पे नहीं ना और ले लेगा और लेकर रखे रेंजर जो रहे उधर ini hakunannya itu lalu lah pak. सर हमें नजर बोलना सर आज उसी पे इमरजेंसी तुरंत बैक करके आना सर इधर हाँ ये नाके तरह जाना रास्ते में है सर हाँ कौन सा dia थांबाय ना लयखानसो थांबाय नै थांबाय dia जाबाय दंफां सिखाव बिसोरो जाथाया माने आं एसे बाहेरायाव दंमोन नालाय ओमफ्राय माखासे कलजों इनफरमेसन हरदों दा फ्राय बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों सिगांबो माखासे बिजिएलफोर दङ फाथायहरो लकेल मानसिफ्रा बेखौ ग्राउन्ड रिपर्ट लानो हागोन ओरैहाय माखासे 5 नाम्बार हरैजाय हाग्रा दादगारि हरैजों दाख्लैनिफ्राय बिजों सेस्था खालामनानै बख'दों बिसोरो बेनि उनाव नै दिनैहाय बेबायदि जाथाया जानानै फैबाय जानो नाङामोन माखासे दा गोबां वाइल्ड लाइफखौ प्रटेक्ट खालामनो थाखाय मोनसे सार्भिस प्रभाइडार दाना होदों प्रटेक्ट खालामनो थाखाय नाथाय बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावबाय थायोबा जोंबो दुखु मोनो आरो पलिटिकेलि हेम्पार फैयो बेखौ जों सेकेन्ड टाइम मावालासिनो थायोबा मोजां आरो बेनि अनगायै गाबोन बिनि इनकुवारि स्टाम्प माखासे माबाफोरखौ लानो थाखाय जों माखासे रेन्ज अफिसारजों सावरायगोन आरो डिफ'जों आं माबा हरदों मिथिजोब्बाय बिसोरबो गुवाहाटियाव दङ सारा दा माखासे रेन्ज अफिसारजोंबो रायलायदों एक्सुवेलि बियो रेन्ज अफिसारफोरनि रेसपन्सिबिलिटि डिपार्टमेन्टनि रेसपन्सिबिलिटि उइदाउट कनसार्न जुदि बेबायदि खामानि मावनायाव सोरनि मा दं बेखौ इनकुवारि खालामनो थाखाय जोंबो लिरगोन गाबोन मोनसे मेम'रेन्डाम होगोन डिसिनो आरो नांगौ जायोबा जों चिफ मिनिस्टारनो लिरगोन आरो हप मोनसे स्टेटआव थायो जों बेनो लिरहरगोन जोङो जोंनि अरन एनजिअनिफ्राय जोङो गाबोन जों बे खामानिखौ मावनाय जागोन आरोखि बार जेन जानो नाङा जाखिनि जाबाय जोङो हाग्राखौबो नांगौ दा बिनि कनजारभेसन खालामनो थाखाय जोङो माखासे जोंहा अरन एनजिअआ जोङो दाख्लै थांनायावबो वाइल्ड लाइफ डे जों प्रग्रामखौ लादों दा बेबायदिनो जों जाखिनि दङ जोङो माखासे हाग्राखौ निस्सय नांथारगौ बिथांमोनाबो सार्भिस प्रभाइडार हिसाबै खालामनायखौ बेयाव प्रटेक्ट खालामनो थाखाय बेयाव समर्थन होनांगौ आं बेखौ खावलायो आरो जोंनिफ्राय नाथाय जोङो नुनो मोनबाय थायो मालाबा बिदिनो बबेबा मासनि गेजेराव बिदिनो दंफां हमनानै जब्द खालामबाय थायो फरेस्ट अफिसनिफ्राय ओमफ्रायहाय मालाबा सरकाराबो बिदिनो दायथ' लायो अब्लाबो बिदि मानसिफ्रा माने दंफां दाननाय ओमफ्राय बिदि दंफां बोनायखौ दासिमबो नागारनो हायाखै बिनि बेलायाव नोंथाङा मा बुङो एक्सुवेलि जोंनियाव माखासे गोबां दा रिपर्ट ग्राउन्ड रिपर्ट मथे कमप्लिटलि दंफांखौ दाननानै लायो सार्भिस प्रभाइडारनि थांफायो डिपार्टमेन्टनि थांफायो होननानै जों खोनानो मोन्दों आरो हसाके नंगौबो रेन्ज अफिसार आं कनसार्न खालामदों नंगौबो आंनि नलेजाव गैया बे खोथाखौ होनदों आरोखि खालामदों एक्सुवेलि बिसोरो नलेजाव थानांगौ डिपार्टमेन्ट थानांगौ स्टाफ थानांगौ डिपार्टमेन्टेलि मा कागज पत्र मा रेकर्ड दं बेखौ लायनायाव माबायदि कागज पत्र दं बिसोरनि फर्मेलिटि मोनसे खालामनानै माखासे उइनफुलफोरनि खामानिखौ मावनाय बेफोर मावो खिन्थु दा जों नुनो मोनो जे कमप्लिटलि ग्रिन दा दिनैहाय जोंनि बड'लेण्डआव जोङो जिखिनि बे हाग्राया दंबावो 325 स्कुवेर किल'मिटार जोङो माखासे माबा खालामनानै नायबाय दा गोबांथार जोंनो जिब जुनार एभेलेबेल बाव स्पिसिसफ्रा दा बेवहाय जोङो मोनसे सोलायनाय बा एंगेज खालामनो थाखाय मोजां इनभाइरनमेन्ट लाबोनो थाखाय बा टुरिस्टफोर लाबोनो थाखाय बे जेखिनि दं बेखौ जोङो होबथानो थाखाय प्रिपेरेसन लाबाय थानानै आरो खामानिखौ मावबाय थादोंमोन दा बिनि गेजेराव बेबायदि जाफ्लायबाय थायोबा निस्सय जोङो
जोंबो अरन NGO निफ्राय जोङो इनिसियेटिभखौ लागोन गाबोन जों डिसिनो मेम'रेन्डामखौ होनाय जागोन बेखौ इनकारेज खालामनो थाखाय दा डिपार्टमेन्टआ कमप्लिटलि नलेजआ जुदि गैयाबा जों गाबोन डिसिनो होगोन आरो डिसिआ जुदि इनिसियेटिभ लायाबा जोङो डिपार्टमेन्टेलि सिस्टेमजों जों होगोन हेड अफ दा डिपार्टमेन्ट डिसिनो आरो बेयावबो जुदि जायाबा जों हबनो स्टेटआव फाथायनाय जागोन बेखिनि आरो। थेंक इउ।